दिनै आं नोंसिनो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर बे गोदान मोनसे ब्लगानो जाहैबाय मानि सायाव जागोन आं बेखौथ' बुंथ'ला नायलांबाय थादो जोबजासिम नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आं दा फार्स्टआवहाय होगासिनो मैदेर हार जानायखौ ओमफ्राय मा जालांगोन आंनि ब्लगाहाय ओमफ्राय आं नोंसोरनि थाखाय मा गोदान ब्लग लाबोदों अन्नानै नायलांदो लोगोफोर आरो आं आसाबो खालामबाय जोबजासिम नायगोन होननानै नायबाय बै दैयाव थुखैगोन ओमफ्राय दाबो लाबोआखै आरोना दैयावहाय नेगासिनो दं जोङो नैबे बिफाङावहाय दाउथु गिदिर जात दंनो नैबेहाय ओमफ्राय आं फैनाय लोगो लोगो खारजोब्बाय दाउथुआहाय नैबे बिफाङाव हो खिन्थानो र' बाहाय मबाइलाबो आंना बिरलांबाय दाउथु गिदिर जातनो बेयो लोगोफोर नै बिरगासिनो जुम खालामनि आं र' नुवाहाय सिनाया बैलाय नुबाय मैदेरखौ थुखैनो लाबोगासिनो दङ दैयाव मन्टु भाई मन्टुसो माथो मालाय बेहासो मैदेराव गाखोबाय थानो मोनोहाय सानफ्रामबो मन्टुआ ना जि मोजांखा मैदेर फिसाया फन थुबाय आङो फैहांलायबावो फै नागिरबावो फै তাতে বাচ্চা এটা আছে না বাচ্চাটা সবাই প্রেগনেন্ট না
Hey, daurah masih. Ganda. Oh, ini ganda apa? Ya dong, kau malah man. Oh, tak gila. View tu moza lagi. एफा गिदिरानो ओइ बोराय आयु बोसोरसे जाखो बेबा बियो मैदेरखौ दा दैयाव लाबोबाय लोगोफोर थुखैसिगोन बिसोरखौहाय बे मैदेरखौ माने एलिफेन्ट साफारि खालामनायाव बाहायो आरोना ओमफ्राय नै बिदिबा नालांबाय थादो लोगोफोर माबायदि थुखैयो बै मासेयाथ' मालाय उन्दुलायना होबाय माने दैयाव आरामनो Kau beli masih gua, kapan malah obo hokan? Kapan obo hokan safari? Mana lo? Mana ini bayi jadi yo kan. Mana nama rasa tinggi? Hah? Tersolah ikut ni? Ini kemana? Sosialai, naik ke tempat dong, bisa ha? Ni kasih yo. Mana mun dia? Butuh ibna le. Butuh ibna, oh, mau tan dulu. Juga pembayar mana? Rasanya? Lima ribu dong. Acha. Juga pembayar? Mana mun Ega. Oh. Ini nama Pupen. Mana Pupen? Pupen diri. Ini ikan lah. Mana rasa benar? Enggak senior ni. Kau. Si deh bang. Ayah. Jangan seling. Mau di mana? Gan sini. Siapa nak bermain? Kita mana? Ang siapa thay mana sih bang? Cuci kangen tu ini. Come on. Hey. Hey. Yang kursi dengan apa? Tinggi berasa orang kumda berasa. Rah di bawah. देखो पानी शॉट ला दे इशू वाली है गन हां दे ये खने दिया ए भाई डोक तमन राखि दिल भाई ना जाबाय थागिन पूरा दिबो लागे हां हां पूरा दिबो दा Isu. Or. Ya, nafsu deh.
Itu noh. Oi. Dah. Kau pakai lagi. Huru dak dia aku nak. Huru paling dak dia. Itu kah? 이글고 제라바 자야. 자라, 나이. 어디 봐. Bara jauh ni hak ini. Tak kena hak. 너 어느 빙농아 빙농아데? 빙농아로. Dia. 하. 하가 고통을 내가 나가는 거야. 구역은 누가 굉장히고. 네. Mùi cái này lại xí ngó buồn lắm. Lại bút haru bon lại bút sedang ni tadi. 그거대. Tisu. Jangan tiba rodo. 빌레. Gimana lagi kok? Ni kita nak kan kalau ini gila. biasa. Hao dah pun ada baik. No. Last piece. Liam lain nak lagi. Sana kaya view. Kan ni. Picu mana unu nak? Betul. Jadi yang foto kita pergi dibawa. Isu. Foto nang leh. Dia terus balik nang. Ini apa ya? Cingkir. Ada tu dia kepui na. Kepui. Okay. Yang kusir dengan ke? Oh. Ini berasa awalnya kena melakas tenda. Yang berang kepui tanahnya. Nah. Rodo dibawa. Mabe. Ori lah, murah. Bekas kuno ni. Oh. मा जादों? मा बुस्थु? गाजोलखौ सोलायनो होदोब्रा 106 निखौलाय मानो एसे ग्रेजिं खैजा जोब्बायानो होन्दों मानो खेवबावनांगौ जाखो 420 बे गाजोलायाव दङथ' नाय प्लास्टिकआव दं मा बुस्थुआ जखो ini साइडजों मारिना होदो औ मारि जायोथ' हायो हायो हे फाग्लांनै मैदेर थुनोसो दंफैयो औ
जायालै बिदि जाबाय जानो हनै